हाय फ्रेंड्स, खुलुमबाय आंनि बर' टेक्निकल चेनेलाव। दिनै आं मोनसे एप्सनि सोमोन्दै फोरमायबावनोसै। बे एप्सआनो जाहैबाय माने गोबाङानो माने इउटिउबनिफ्राय अनलाइनसो नायबाय थायो नङा होमबा। गोबाङानो इउटिउबाव माबायदि इउटिउबनिफ्राय भिडिअ डाउनलड खालामो, गावनि मेम'रियाव सेभ खालामो, बेखौ मिथिया। बेखौ आं दिनै फोरोंगोन। दा जोङो अनलाइनाव नायबाय थायोब्ला मा जायो, जोङो दिनै नायोब्ला जों दिनैल' नायनानै सानफ्रोमबो जों जुदि अनलाइनाव नायबाय थायोबा नोंहा नेटपेकआ ओरैनो थांबाय थायो। ओंखायनो जों जुदि डाउनलड खालामनानै दोनोब्ला जोङो उनफोरावबो नायनो गोसोबा जों नेटपेक गैयाबाबो नायनो हायो। ओंखायनो बेखौ रोंना थानाया मोजां। जोङो इउटिउबनिफ्राय बा फेसबुकनिफ्राय जिखुनु मोनसे ससियेल मिडिया बा मोनसे वेबसाइटनिफ्राय बोरै भिडिअखौ डाउनलड खालामनो, नोंनि गोसो बायदि जेखि जाया भिडिअ, खायसे भिडिअखौथ' जेनेबा जोङो डाउनलड खालामनो हाया नालाय, नाथाय नैबे एप्सनिफ्राय नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन आरो। दा आं बे एप्सखौ नोंथाङा प्ले स्ट'राव मोनाबो जानो हानाय। ओंखायनो जुदि प्ले स्ट'राव मोनाबा नोंथाङा डाइरेक्ट गुगोलाव थांनानै सार्च खालामनांगोन। दा जों प्ले स्ट'राव नायग्रोनोसै। नै बे एप्सनि मुङानो जाबाय savefrom.net। savefrom.net savefrom.net फैदों, नाथाय बे नङा बेखौ नायनांगोन। savefrom.net बे जोङो मा खालामनांगो, जेनेबा खायसे मोनथिया, जों जुदि माबा मोनसे एप्स डाउनलड खालामोबा बेनि रिभिउखौ नायनांगौ। मा कमेन्ट होदों, जेनेबा नै इट्स नट वर्क प्रपारलि, नै बे बुंदों अनइउजलेस एप फेक इट इज होननानै। दाना बे एप्सआ मोजां नङा, बे मोनसे एप्सआ मोजां नङा। ओंखायनो बे जेनुइना नङा जायखौ आं बुंदों। ओंखायनो जों मा खालामनांगोन, डाइरेक्ट आङो गुगोलाव सार्च खालामनांगोन। जों माबायाव थांबाय, ब्राउजाराव थांबाय, savefrom.net savefrom.net। दा बे मोनसे एप्सखौ जों डाउनलड खालामनांगोन। खायसे एप्सखौ मा जोङो प्ले स्ट'राव मोननाय जाया, ओंखायनो जोङो सार्च खालामनानै नायनो गोनां जायो। दा नै savefrom.net आव जों क्लिक खालामबाय। नै बेनो। दा बेखौ जोङो मा खालामनांगोन, इनस्टल खालामनांगोन। इनस्टल खालामबाय, इनस्टल खालामनांगोन ना, बेखौ जों इनस्टल खालामनांगोन। इनस्टल फर एन्ड्रइड नङा होमबा, जोंनि मबाइला एन्ड्रइड, बेयो नै इनस्टल थांबाय, इनस्टल खालामनांगोन। नैया अके, नैयाव जोङो अके सेरनांगोन। दा नोङो अके सोनाय लोगो लोगो बेयो डाउनलड जागोन। डाउनलड खालामनायनि उनाव नोङो इनस्टल खालामबानो जाबाय। आंना अलरेडि दंखायो, बेखायनो आङो बेखौ डाउनलड खालामफिनला। दा आङो दिन्थिनोसै savefrom.net, आंहा दंखायो नालाय, आंनाव बेयो दंखायो। नै savefrom, बे आंनि वेबसाइट दंखायो। बेखौ आं अपेन खालामबाय। बेयाव दा फैगोन। नै नोंथाङा बबे वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनाय भिडिअ, नै फेसबुकनिफ्रायबो जों भिडिअखौ डाउनलड खालामनो हागोन। बायदिसिना वेबसाइटनि मुं दङ। नै Vimeo-निफ्रायबो डाउनलड खालामनो हागोन, Dailymotion-निफ्राय डाउनलड खालामनो हागोन। बेफोर वेबसाइटनिफ्राय जोङो गोबां वेबसाइट दं, बेफोरनिफ्राय जोङो भिडिअखौ डाउनलड खालामनो हागोन आरो। दा जोङो इउटिउबनिफ्राय डाउनलड खालामगोन नङा, माने इउटिउबाव थांबाय, इउटिउबाव थांसै। दा जोङो नैयाव नायना ला। नै इउटिउबाव मा होनदों, नोङो इउटिउबनिफ्राय डाउनलड खालामोबा इउटिउबनि नै सायाव मोनसे लिंक नुजागोन, सायाव मोनसे एड्रेस नुजागोन, लिंक एड्रेस। बे एड्रेसखौ जों कपि खालामनांगोन। आं दिन्थिगोन। नै जों इउटिउबाव थांसै, डाइरेक्ट जों इउटिउबाव थांसै। नै इउटिउबाव थांबाय, बे इउटिउबाव थांबाय। साप'ज नोङो डाउनलड खालामनो नागिरदों मा, बड' निउ एलबाम, बड' निउ एलबाम 2018, बड' निउ एलबामाव थांबाय।
दा नोंथाङा नैबे भिडिअखौ गोसोआ मानिया बेखौ डाउनलड खालामनो नागिरदों क्लिक खालामबाय क्लिक खालामबायना दसे नायनोसै नङा होमबा मोजां नांदों माथो एसेलाय मोजांथार होमबा दा बेखौ मा जोङो नै सेराव खालामनांगोन सेराव क्लिक खालामबाय सेराव क्लिक खालामनायनि उनाव नोंनाव नै अट'मेटिक फैगोन नोंहा सेभ फ्रम नैया सेभ फ्रम दा बेयाव क्लिक खालामनांगोन नों सेभ फ्रमाव बे सेभ फ्रमाव क्लिक खालामबाय बे सेभ फ्रमाव बे एप्सआव लोगो लोगो बे लिंकआ थांगोन नै लिंकआ फैबाय नै भिडिअ बेयाव फैगोन नै भिडिअ फैबाय दा नोंनो माबायदि फर्मेटाव नांगौ जेनेबा खायसेनि मबाइलाथ' मा फुरा फुल HD सापर्ट जाया ओंखायनो नों नैयाव सायख'ना लानो हायो नों 360 बा 720 HD आव ना नोंनो मिडियाम नांगौ 360 बा आरो MP4 आवबो नों नांगौबा नै 3GB आवबो मोनगोन MP4 आवबो मोनगोन बेफोरबायदि माबायदि फर्मेटाव नों नांगौ गोसो बायदि नों खालामनो हागोन दा आंनि 720खौनो खालामबाय 720खौनो खालामबाय 720 खालामनायनि उनाव नोङो मा खालामनांगोन डाउनलड नै डाउनलडिं जागासिनो दा नैया डाउनलड जाबाय नै डाउनलडिं गोसोआ मानिया दा बेयो नोंनि फन मेम'रि बा नोंनि मेम'रियाव थागोन आरो जेराव नोङो सेभ खालामना लादों सेलेक्ट खालामना लायो बेयाव थागोन आरो बेखौ नोङो नेटपेक गैयाबाबो दा नायनो हासिगोन डाउनलड जाखांनायनि उनाव नाथाय मा जायो खायसे दोङो एप्स जायफोर माने जों डाउनलड खालामनो हायो इउटिउबनिफ्राय नाथाय मा नोङो अफलाइनाव नायजागोन अनलि बेयो इउटिउबनि थ्रुदिसो नायजागोन नों इउटिउबाव थांबासो नायजागोन नाथाय नोंनि मेम'रियाव बेखौ सेभ खालामनानै लानो हाया नाथाय नैबे एप्सनि थ्रुयै नोङो मेम'रियावबो लांनो हागोन गोसोबायदि जेराव लांनो हागोन बेयाव थागोन आरो बेफोरबायदि ओंखायनो दा नैबे एप्सआबो जोबोद मोजां दा भिडिअ जोबोद गोलाव जागोन जों दिन्थिला साप'ज आरो मोनसे दिन्थिनोसै आं दा बेथ' जाबाय आरो नों साप'ज बेलेग मोनसे भिडिअ डाउनलड खालामनो नागिरदों दा नै साप'ज नैखौनो डाउनलड खालामनो नागिरबाय बेखौ क्लिक खालामबाय क्लिक खालामनायनि उनाव मा खालामनांगोन नोङो सेराव थांनांगोन सेराव थांनायनि उनाव मा जाखो नै सेराव थांनानै नोंथाङा सेभ फ्रमाव लांनांगोन नै सेभ फ्रम बेयाव लांबा बे भिडिअनि लिंकआ लोगो लोगो बेयाव पेस्ट जाहैगोन बेयाव थांगोन थांनाय लोगो लोगो नै फैबाय भिडिअआबो नैयाव दसे नुजागोन भिडिअनि पिक्सारा फैगोन भिडिअ पिक्सार जानाय लागै नोंसा दसेनोथ' ओमफ्राय नै मा फर्मेटाव नांगोन नोङो साप'ज नै MP4 सेलेक्ट खालाम MP4 सेलेक्ट खालामनानै नोंथाङा नै डाउनलडआव क्लिक खालामबानो जाबाय डाउनलडआव क्लिक खालामबानो बे लोगो लोगो डाउनलड जागोन आरो बेफोरबायदि आरो दा आं आसा खालामबाय नोंथांमोना मोन्थिबाय इउटिउबनिफ्राय बा बबेबा वेबसाइटनिफ्राय बा फेसबुकनिफ्राय माबायदि भिडिअखौ डाउनलड खालामो मेनुवेलि डाउनलड खालामनानै नोंथांनि मेम'रियाव बा नोंथांनि फन मेम'रियाव बोरै सेभ खालामो उनफोराव आरो नेटपेक नांनाय नङा बे भिडिअखौ नायनो थाखाय बेफोरबायदि डाउनलड खालामनो मादि बेखौ आं फोरोंबाय दा आं आसा खालामो नोंथांमोना मोन्थिबाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथाङा जुदि थारैनो गोजोनबायब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम जाहाथे बयबो मोन्थियो दा दिनैनि थाखाय एसेनोसै थेंक इउ